हाय लोगोफोर आं दिनै नोंसोरनोहाय मोनसे बिउटी टिप्स खोथानो थांसै आरो बेखौ जोङो ट्रिटमेन्ट होनलाबो जायो आरो बे प्रब्लेम जों गासैनोबो फैयो फिमेल आरो मेल गासैनोबो फैयो बेनो जाहैबाय जे जोंनि खानायनि जे खावफै जायो तो जोङो बेखौहाय जोङो मारै हाथायनाय जों बिनि थाखाय आङो दिनैहाय नोंथांमोननोहाय खोथानायसै आरो जोंनि बे खावफैया मारै फैयो जोङो समय मथे जोङो खानायखौहाय मेनटेन खालामा बा वाश खालामा आरो जोंनि जानाया जोंनि प्रब्लेम जायो जोङो जानायखौ हेल्दी चिज जाया ड्राई चिज जायो बिनि थाखाय जोङो खावफैया फैयो आरो बे खावफैखौ जोङो मारै जोङो रिमुभ खालामनाय आरो जों माबोरै हाथायनाय आङो बेखौहाय दिनैहाय नोंथांमोननि सिगाङावहाय डेम'खौ दिन्थिगोन आरो बे जिनिसा जाहैबाय नै डक्टर बाट्रासनि एन्टि डेन्ड्राफ पाउडार इयो आरो बेखौ जोङो मिक्स खालामनानै जों लागायनांगौ आं बेखौ दिन्थिनोसै बे थाबाय पाउडार आरो बे जाहैबाय निम्बु जोङो मोननैजों मिक्स खालामनानैहाय जोङो बेखौ फुननांगौ जों बेखौ मारै गलायनांगौ आरो बेसेबां लानांगौ आं बेखौ दिन्थिनोसै जोङो बे पाउडारखौ जोङो सामससे आरो सामससे लायोब्ला जोङो मोनसे लिबुखौ हो आरो मोननै पाउडार लायोब्ला जोङो मोननै निम्बुआखौ होनानैहाय जोङो मिक्स होनानैहाय लागायनांगौ आरो नोंथांमोननि गेजेरावहाय बेबादि लिबु मोनाला गेदेर गोलावखियाबो लिबु मोननो हागौ नोंसोरो बे हिसाबै नायनानै मारै मिक्स खालामनांगौ आं बेखौ दिन्थिनोसै नोंथांमोनाव बेबादि खुरै गैयाब्ला नोंथांमोना काप बा खुरै जिखुनु कासनि खुरैफ्रावहाय लानो हागौ नै दा आंनियावहाय सिल'नि बाउल आं बेखौ मिक्स खालामगोन आरो आं सामसखौ हानाखसै बिनि धाकोनावनो आङो लखबनानैहाय मिक्स खालामनोसै नै नाय नोंथांमोना दा ब्रासजों गलायनोसै आरो नोंसोरनाव ब्रास गैयाला नोंसोर आखाइजोंबो गलायनो हागौ आरो जायफोरनि वेस्ट जो ब्रास खालामो जोङो बेजोंबो गलायनो हागौ नोंथांमोना आरो जोङो बेखौहाय अनलि स्केल्पआवबानो फुनांगौ जोङो खानायावहाय फुननो नाङा बेखौहाय मानो होनब्ला जों खानायाव फुनोब्ला जोंनि खानाया फुरा ड्राइ जागोन बिनि जुनै जोङो स्केल्पआवबानो फुननाय जायनि नांगौ हिसाबै बेहाय बेखौहाय इउज खालामनाय नोंथांमोना आंनिहाय बे लिबु थाइसे आरो सामससे पाउडारानो आंनि बे जथेस्थ आरो नोंथांमोननो बिसि नांगौब्ला नोंसिनि सुबिदा नोंसिनि नांगौ बादि नोंथांमोना होनानैहाय बेखौ इउज खालामनो हागौ आरो आं बे ट्रिटमेन्टखौ आङो गावनि रोङै बादि आङो बेखौ बुङाखै मानो होनब्ला आंखौ मिथिदों डक्टर बाट्रासफोरनिफ्राय आङो कनसाल्ट लानानैहाय बेखौहाय मिथिदों आरो बिनि जुनै आङो नोंथांमोनखौहाय खोथादों आरो आं बेखौहाय बेबहारबो खालामबाय आरो मानोना आंनि गोगोम डेन्ड्राफ दंमोन दा आङो बेखौहाय बेबहार खालामनानै आंनि डेन्ड्राफा गैले बिनि थाखाय आं नोंथांमोननो दिन्थिदों आं एभेलेन जेब्ला जाया खावफै अब्ला आं गोबां सेम्पुखौ बेबहार खालामदों डाक्टारावबो आङो ट्रिटमेन्ट खालामदों सेलुन आरिफोरावबो बेबहार खालामदों गोबां रोखोमनि आङो सेम्पुफोरखौ फुनदों खिन्थु आङो रिजाल्ट मोनाखै जेब्लानिफ्राय आङो बेखौ बेबहार खालामदों अब्लासो आङो बे खावफैया खारदों बिनि जुनै आङो नोंथांमोननो खोथाना जाबाय बेखौ लागायोब्ला नोंथांमोननि 100% जे खावफै दं बेयो रिमुभ जानाय आरो बेखौ नोंथांमोना बेसे फैसा गारनांनाय नङा अनलि बेवहाय 100 बा 200 नावनो नोंसिनि बियो खावफैया क्लियार जागोन आरो बे प्रडाक्टखौ नोंसोरो माहाय मोननाय नोंसोरो डक्टर बाट्रासनि खाथि खालावबो दङ हागौ नोंथांमोन जेराव थायो आरो नोंसोरो बो मोनाब्ला नोंसोरो अनलाइनावहाय अर्डार खालामनो हागोन दानिया आं बेखौहाय एप्लाइ खालामनायसै डेम' दिन्थिनायसै नोंथांमोना नायदो बेखौ जोङो अनलि जोङो स्केल्पआव फुननांगौ स्केल्पनि एसे एनैयावहाय जोङो खानाया नांगोन खिन्थु बिनि गाहायाव जोङो फुननोहाय सेस्था दाखालाम मानो होनब्ला खानाया ड्राइ जायो आरो बेखौहाय जोङो दुइ सुबिदा बादि खिन्थु जोङो आफ्टार दे जोङो वाश खालामनो नाङा जोङो सानसेनि गेजेरावनो फुननानैहाय जोङो वाश खालामनांगौ जोङो दिनै फुननानैहाय गाबोन वाश खालामनो नाङा जे दिनावहाय फुनदों बिनि जिखुनु घन्टायाव 2 घन्टा 3 घन्टा नोंनि हिसाबै नोङो वाश खालाम बहाय कोनो प्रब्लेम गैया जे सेम्पुखौ इउज खालामो नोंथांमोना बे सेम्पुजोंनो वाश खालाम नोंथांमोना आरो बे ट्रिटमेन्टखौहाय नोंथांमोना सप्ताहाय गासेबान खालाम बिनि बेसि दा खालाम मानो होनब्ला खानाया बहुत ड्राइ जागोन आरो खानाया ड्राइ जायोला खानाया जयो बिनिखाय सप्ताहबान गासे खालाम आसा खालामो नोंथांमोना बिनि बारै मिथिबाय आरो मिथिबावनो लुबैयोला नोंथांमोना कमेन्ट खालामनानैहाय सोंनो हागोन आरो आं बे भिडिअखौ फोजोबसै आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना लाइक खालाम शेयार खालाम
आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव बाय बाय